दैया रायजोफोर दै खावनायनि थाखाय लाहार फाहार बयबो दै खावनो रेडि बयबो ओइया दख'ना जादों बर' सिख्ला जादों बर' बर' दै खावनो थाखाय रेडि दै खावनो थांसिगोन दै खावनो थांलायदो न' रेडि जाबाय दै खावनो थांनो थाखाय हेल' हेल' बिथिं जिरायगासिनो बयबो दासो दै खावनो थांसिगोन नालाय दै खावनो जाबाय Viva! अख्रांसायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबासालियाव बुथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै दिनै Iya, tidak saya sih. Mana saya syamar? Abdullah saya, Abdullah saya. Iya, menteri saya. रायजोफोर गासैबो आलासि लाफैगासिनो दं मैया दायो रामेश्वर तेली एमपि बिथाङा फैदों बिथाङा आलासि फंबायखौ माथो होगासिनो दं आरो बिथिं रायजोफोरा दङ नै बयबो बयबो दङ साननैसो बिराद अखा हादोंमोन अखा हानानै दसे गालायबाय गानायखाय दा दसे मानसिफ्रा एसे साइड साइड खालामना दोनो या बरियासो जिरायबाय थादों हाबायावनो या बरियासो हाय कर दे बार बरिया oh biar ay le cing atau apa itu ya ini cing ya sinyal lagi udah nasi Sofi baik oh nasi Sofi di sini ya mabun siri bung tabung nang deh zoto deh
आलासि फैदोलै नैया फुरा दे जाबाय था so Zambi apa kabar? Saya Zambi. Masuk aja. Oh, nah. Apa kabar? Muzang na? Hafal, muzang bu. Muzang. Deh. रायजोफोर फंबायनि हाबायाव जोङो दायो बिराद माने फुरथि खालामगासिनो गासैबो रंजागासिनो जानाय लोंनाय माने आलासिफोरा गासैबो मोजां फैदों जोबोद गोजोननाय मोनबाय आलासिफोरा फैनायनि थाखाय जायफ्रा लिंहरनायाव फैबाय बिथांमोनखौ आं रोजा साबायखर बावहरबाय जोबोद गोजोननाय मोनबाय जायफ्रा हयथ' फैदों हयथ' सम मोनासै नोंथांमोना माने आं नोंथांमोनखौ माने नोंथांमोननि उसुबिदानि थाखाय नोंथांमोना फैनो हायाखै जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै गासैबो नुजाथिफैनायनि थाखाय आइलै रंजागासिनो फैनायफोरबो मानसिफोरा Pani gilas. Atasuni खुललायबाय उला नैया गोजामाया दैसेरा ओइलै नै दा सानसे हाबानि फोरबोआ जोब्बाय दा आतासुनि खुललायबाय दा उनाव माने दिनैनि जि फोरबो बे फोरबोआ माने हाबानि फोरबो खेबसेनो जोब्बाय गासिबो बिस्ति बर' आरो नबजित बर'नि लोगो गोजा गथायबो रंजाबाय
मोजांला Ano, kuro. Nương mình phải cho cái bé. Anh bật ơi, nào cũng lắm này. Má bị một đoạn hamza hasina. Ơi lời. Ai cái mà. Anh mình phải ơi. Phải là bạn. Galala sana ni biasa. Bila ke lumbang. Iku malah ni beri. Ah. Headman ni. Ham zabai ada, taman जों दायो बयबो ज' ज' थाबाय आरो हाबा जोबखांनायनि उनाव लोगोसे हाबानि नोंथांमोन हाबानिखौथ' दिन्थिगासिनो नै दाख्लै जोबथायाव आं नोंथांमोननि सेराव हाबा Angka bungle ya, saya gian lagi gojobin aku. Iyaथ' हाथाय हाथाय खनसे Minus point aku. हाथाय खनसेनाव हाथाय खनसे खनसेनाव Boyok satu dengan bungai. हाथाय खनसे हाथाय खनसे Athana bang. Tapi sebesar boyok kono oma saya hati dia kan lah. Minus point aku. हाथाय गैया Aku oma pun sana dia. Dia dah tak sini. खनसे हाथाय खनसे Oh, बाय बाय नमु बाय बाय नमु बाय बाय नमु Pisa mungkin deh, pisa mungkin nunggu. turun, turun. Zoya बाय बाय नमु बाय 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 नमु खनसे बाय बाय नमु बाय बाय